Ambai जोंनि जेरावनो जों जेव सिगांनि घटना नरक सैमा गाजोबनायाव जोंनि ड्राइभार जे रिजार्भ फाइटिंग किरकपुरु पाइलाबांगा के कासे बुजाकमानि आबनि आगोलाव ताइसा फान्थखाय गामियावबो बारे बारे खालाय कासे बुजाकमानि बागै अबनि बागैनो जों दिनै थानाव फायगा जोंनि ससाइटिनि एफआइआर लायनायनि बागै जों एफआइआर बखलायगा बा एफआइआर खालायबानो जों साका जों ड्राइभार जगानो गारि रक चालक दंना नांगौनि बागै जों जे मानसा बर' रकनो होना सरासों टाइम रोखा होना नै बिसिङावनो बर'नो रमै नाहारै बर' बाइक लायै जे बुजाकनाय बुनाय तामुक गथना गतिका आबनो काहाम के सराय सराय के साइमा लाइमान यागलो है मेचुएल इनानि बागैबो जों बनो रिक्वेस्ट खालायो हरबो जोंनि मुंगै नरक अजाबो जों हरक गुरै मुंगै एफआइआर खालायगा ताइ कैसा के गारि बुजाबखौ जों बुंमालिया तामके गारिनि जे गारिनि रेजिस्ट्रेशन नाम्बार जों नारजा दंगा आमबाय लायै अजाखौ गारि खताम गारि होनांगौ जों सेमाखौ बाइक नट गारि अच्छा सात नरक और जे केस रफायो हनी माने आबो बो थाना अमखौथ' ताकारजला पिएस जों ताकारजला पिएस हायै जोंनि जे प्रब्लेम मनि न सल्यूशन खालायरेदि नै अबनि बागै जों दिनै एफआइआर माखो अच्छा सर के ताबो मेन फैक्ट के बो जितलो आबो बो जगह बुलाय आबो बुलाय माने इनखा yang गंग्रे मौ समदिगि हायो कैसा अको दंना पिकनिक पॉइंट आंबो सासुमै आं थांया को बांदों बुजा बायला बांगा बखा नागा आ जगह पिकनिक पॉइंट तमनि खना गारो दैखो सारो तम रूम थायरो गारि थायरो के आरो बरनो रिजार्भ खालाम थाखाता बरनो रिजार्भ खालाम थांगा बे रिजार्भ थांगै आ जगह गथना किसां लायनानै खोनाबाय ओमफ्राय आरो नि जे दुसकारि बर' खेत्रआ नोंजाक जों ड्राइभारखौथ' गारि दं नागा जे थांनाय रक हयथ' बर' पिकनिकसो थांगोनके जैथ' बाइकना फिरकपुर होंगांके बुरैबो सारनो बोथिसा मिसाय याग्रेखानि खोनाका आबुनि यागल होंगांके जोंनि ड्राइभार माना खायथिनिके बरनो बुखा आपैदा ठीक আছে आरो सुबुं पाइखा हायफोर थामसि पाइ जायगांके तैसा बार बार कासुबै बुखा आबा हायता तामनि बागै आसु कोनो ड्राइभार रनोबा कासु बुना नांखा आमतै चिनि वान सुपुंका आबनि बागै जों क्लियार सुया बागैनो आमा हाय जे कासुमानि आबो हेवी वेट मानि बागै बुमानि आबो रंगोत जों साना थांगाबो एटेम्प टु मार्डार सख्लाय आबनि बागैनो जों आबनि बागै दिनै अ ताकारजला पिएसनि आन्दाराव खबजाक माबा नाके जों नासिगै थांगाके चिनि
MDC MLA bo or ningmaba borok bai kok salaiman yaklo no borok busuma saka norok ningni kaisa just formalities ni bagai norok kaisa FR di FR khai di gachung bo chini MLA bai kok salaiman yaklo aba hakene tini jorao sing phaiye borok ni mungoi borok no verification khaika borok ni kisung joto saimangka saimamani yaklo chung o jago tini chini takarjola BSO phaiye FR khai di gachung bo phano chini OC bai kok salaimani yaklo chung ekdin chora sanka ekdin bisingo borok phaiye jodi no chungbai kaham hamya kok salaini ni ready tongo bite chung ready no tamkai kana bisingo hangke borok phaiye obo FR goi Case ng thajina. case goi thangani sini apel thiko Sar ni sinimo. angke kumulungi research society secretary ani bumukha Prasanto gayama tomo president asim president bai biskum saka abai ke sinto kumulungi election executive committee rok tongbai Ada.